टेक्सटबुकनि प्रब्लेम बे गोदान बाथ्रा नङा आरो सिगांनि समाव आसाम सरकारा बा आसाम टेक्सटबुक पाब्लिकेशन एंड प्रोडक्शन कर्पोरेशन लिमिटेडआ जेब्लानो जोंनि एकाडेमिक सेसना आरम्भ जादों जोङो बिथांमोनखौ प्रेसार होबोदों हेसा होबोदों आरो बिथांमोना जोंनो रिप्लाइ होयो जे फार्स्टआव एसामिस मिडियामखौ प्रिन्ट खालामो बेनि उनाव माने बेंगली मिडियामखौ प्रिन्ट खालायो बेनि उनावसो असमियाखौ माने बर'खौ प्रिन्ट खालायो होननानै आरो बे समाव बिथांमोना प्राय 6 दान थांखांनायनि उनावबो बा मास मोनब्रै मोनबा थांखांनायनि उनावबो जोंनो बिजाबखौ टाइम मथे होनो हाया आरो माब्लाबा बोसोर नाङैनो बे बिजाबफोरखौ राइट टाइमाव बिथांमोना क्लास जोबखांनायनि उनावबो आनजाद माने बिजाब गैयाबासिनो लिरनो गोनां जाबोदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफोराव जों आसाम सरकारखौ सोलोंथाइ बिफानखौ जोङो प्रेसार होदों आरो लोगोसेनो आसाम टेक्सटबुक पाब्लिकेशन एंड प्रोडक्शन कर्पोरेशनखौ जोङो प्रेसार होदों आरो जायनि थाखाय दाननि जागायनायाव एकाडेमिक सेसननि जागायनायावनो बिजाबखौ जोङो मोननो हानाय मोनसे थासारियाव फैदों आरो बे बोसोराव जानो हागौ कर'ना भाइरास कोविड-19 नि माखासे थासारिनि थाखाय एकाडेमिक सेसननि जिहेतु एसे माने चेन्जिं माने एप्रिल टु मार्च खालामनाय आरो लोगोसे दा नैबे गोदानै क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम क्लासआ रेगुलार जानाया नैबे जानुवारिनि 1 तारिखनिफ्राय जादों आरो क्लास 6 निफ्राय आपार जिखिनि हायार क्लास दङ बेखौ माखासे सिस्टेमनि गेजेरजों स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउरनि गेजेरजों खालामबाय थादोंमोन दा बेखायनो माखासे बेयाव थासारि थानो हायो खिन्थु जोङो बिथांमोनखौ बुंनानै दोननाय दङ जोङो सावरायबायबो थादों जिहेतु जोंहा गावनो मोनसे आलादा डाइरेक्टरेट जों मोननो हाबाय आरो जोङो बेनि गेजेरजोंबो जों सावरायदों जे कुनु कारनाव बर' मिडियामनि बिजाबा जाहाथे लेहेम जाया बा बर' मिडियामनि बिजाबा जाहाथे लेट सफैया राइट टाइमाव नांगौ बायदि जेसेबां बिजाब दङ कुनु गोरोन्थि गैयाबासिनो कुनु बेयाव बिसंगति गैयाबासिनो जाहाथे मोनफैजोबो बेनि थाखाय जोङो जिखिनि खामानि मावबावनांगौ दङ बे खामानिखौ जों मावगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा राइट टाइमाव लेखाखौ मोनहोनो थाखाय गासैबो लेभेलनि इनिशिएटिभखौ जोङो लागोन जोंनावहाय बर' बिजोङाव माखासे माने फोरोंगिरिफोरा माने भेकेन्ट जाना दं बे भेकेन्ट पस्टफोराव माबायदि सोसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावो बेयाव मोननै बाथ्रा दङ जे थांनाय समाव नैबे बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव जि टेट एपइन्टमेन्ट जानो गोनां दंमोन बियो सरकारनि इनिशिएटिभ गैयिनि थाखाय बे एपइन्टमेन्टखौ बिथांमोना खालामनानै होनो हायाखै बा बिथांमोना खालामाखै फारसेथिंजाय आसामाव जोंनि जि टेट क्वालिफाइडनि संख्या बे संख्याया बर' मिडियामाव जथेस्थ' खम गोबां स्कुलाव भेकेन्ट पस्ट दङ नाथाय क्वालिफाइड बा टेट माने जायफोर पास खालामबाय बेबायदि केन्डिडेटखौ जों एभेलेबल नागिरना मोनाखै फारसेथिं बिटिआरआव जिहेतु टेटनि एपइन्टमेन्टआ दाबो पेन्डिं जानानै दङ दा जोङो गोदान सरकारखौ जोङो खावलायदों जे गोख्रैनो मोनसे सिस्टेम बा मोनसे पलिसि एडप्ट खालामनानै जेसेबां भेकेन्सि पजिशन दङ बिनि टटेल लिस्टखौ लाजोबनानै बेयाव रिटायार्ड पस्ट बा डेड पस्ट जिखिनि भेकेन्सि दङ इमिडियेटलि बेखौ पस्ट एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय बा बे फरायसालिफ्राव जेराव सिंगल टिचार जानानै दङ जेराव जिर' टिचार जानानै दङ जेराव साइन्स मेथ्सनि टिचार गैया बे भेकेन्सिखौ फिलआप खालामनो थाखाय जों बिटिआर सरकारखौ खावलायदों आरो बिनि थाखाय बिथांमोना गोख्रैनो माखासे खामानिखौ बिथांमोना मावगोन होननानै जोंनो खोथा होदों जोबथारनायाव मोनसे सोंलु बर'नि जे सिनस्रि माहारियारि आफाद होननानै बुङोब्ला बिफा माहारि आफाद होनना बुङोब्ला थुनलाइ आफादखौ बुंनाय जायो नाथाय थुनलाइ आफादखौ जों नुबाय नैबे बोसोराव बिथांमोना जेबो राव फेहेरनायनि बेलायाव खामानि मावनायखौ नुवाखै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जिहेथु सिगांनिफ्रायनो बर' माहारि थांना थानायनि थाखाय बर' माहारिनि राव थुनलाइ सोलोंथाइ रांखान्थि गासैबो लानाय खामानि मावदों आरो थुनलाइ आफादनि गुबै हाबाया जाबाय राव थुनलाइ बा सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बिथांमोनाबो खामानि मावदों दा बिथांमोना मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बे बिथांमोननि आफादारि माखासे बाथ्रा आरो जिहेथु बिथांमोना मोनसे इन्डिपेन्डेन्ट आफाद आरो बयबो हारिनि सुबुङा बा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' थुनलाइ आफादखौ माने पेरेन्ट अर्गेनाइजेसन होननानै जों जेब्लाबो सिबिबोदों मानिबोदों आरो बियो मोनसे मर्यादानि बाथ्रा बेखौ जों होबोदों दा बिथांमोना आथिखालाव मा
एजेन्डा लानानै खामानि मावदों आरो बबे बबे एजेन्डाखौ लानानै बिथांमोना हाबाफारि लादों बेखौ लानानै आंहा जेबो बुंनो गोनां गैया बाथ्राया जाहैबाय मा जे हारिनि आफादा हारिनि थाखाय जेब्लाबो खामानि मावनांगोन हारिनि आफादा हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनांगोन दा बेखायनो आङो मिजिंथियो हास्थायो जे गासैबो बर'नि माहारियारि आफादफ्रानो जाहाथे बर' हारि जौगानायनि थाखाय बर'नि राव थुनलाइ थांना थानायनि थाखाय खामानि मावगोन हाबाफारि रनसायगोन आरो बे बेलायाव बर' हारिया जेब्लाबो मदद होबोदों आं बेनिखायनो सानो जे बिथांमोननियावबो थारैनो माखासे जिखिनि हाबाफारि लादों बे हाबाफारिफोरखौ बिथांमोना जाहाथे मोजाङै रनसायनानै हाबाफारिफोरखौ मावो आरो मावनायनि गेजेरजों बर' हारिया जाहाथे मुलाम्फा जायो आं बेखौनो मिजिंथिबाय गाबोन जिहेतु बिटिआरनि माने गिबि खेब एसेम्बलि जिरायगोन बे एसेम्बलि जिरायनायाव जों नुबाय बिपिएफ हानजानिफ्राय सा 16 एमसिएलफोरखौ बिथांमोना बाहागो लानो बे बेलायाव मा बुंगोन बिथांमोना बाहागो लागोन ना बाहागो लाया आं दासिमबो मिथिथ'वाखै नाथाय बे मोनसे गणतान्त्रिक देशनि जि एसेम्बलि सेसन बेयाव रुलिं आरो अपोजिसन बयबो ज'यै थानानै बेयाव जिखिनि पलिसि बा जिखिनि बेयाव माने डिसिसन लानांगौ बे डिसिसना रायजोनि जौगानायनि थाखाय बा हारिफोरनि जौगानायनि थाखाय बा जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय बेयाव डिसकासन जायो दा बेखायनो जुदि सोरबा हानजाया देरहानानैबो बे माने एमसिएलएनि भट टेकिं लाखांनायनि उनाव बे एसेम्बलि सेसननिफ्राय जुदि एबसेन्ट थायोब्ला बिथांमोना जुदि बाहागो लायाब्ला बिथांमोना गणतान्त्रिक देशनि संबिधाननि जि गुबै जि आयदा अपोजिसन हिसाबै अपोजिसननि जि रल आरो बे अपोजिसनाबो रुलिंजों जेसेबां रल दङ अपोजिसनाबो रल दङ बे रलखौ हाबा मावनायनिफ्राय जुदि बिथांमोना गोजानाव थायोब्ला डेम'क्रेसिखौ दुरबल खालामनाय जागोन आरो डेम'क्रेसिनि उल्था संबिधाननि उल्था होननानै आं सानो मायबा बाथ्राखौ बिथांमोना गोजोननाय मोनाखै बबेबा बाथ्रानि सायाव बिथांमोना आपत्ति दङ बे बाथ्राखौ काउन्सिल एसेम्बलियावनो बिथांमोना बाथ्रा बुंनो हायो आरो बे बाथ्राखौ लानानैसो रायजो राजाफ्रा नेगासिनो दङ दिनै भारतनि पार्लियामेन्टआव रुलिं अपोजिसन बयबो थायो आसाम एसेम्बलियाव रुलिं अपोजिसन बयबो थायो बिटिआरनि एसेम्बलियावबो काउन्सिल एसेम्बलियाव रुलिं अपोजिसन बेयाव थानांगोन थांनाय समाव बिपिएफआ सरकार सालायनाय समाव इउपिपिएलनि 7 जन एमसिएलएआ अपोजिसनाव जिरायनानै गोबां बाथ्राफोरखौ डाइरेक्सन होबोदों खामानि मावबोदों डिबेटआव पजिटिभलि डाइनामिकलि बाहागो लाबोदों आरो दिनै बिथांमोना जुदि बे रलखौ जुदि लानो नागिराखैब्ला बिथांमोननियाव जिखिनि जनप्रतिनिधिनि जि दायबद्धता जनप्रतिनिधिनि जि रेसपन्सिबिलिटि बे माने गैया होननानै आं सानो आरो बिथाङा अकल जुदि पावारखौ लानानैल' सरकार खालामनो होननानै जुदि एमसिएलए दारायनानै केन्डिडेट जादोंब्ला बे बिथांमोननि गोरोन्थि डेम'क्रेसियाव रुलिंबो थायो अपोजिसनबो थायो आरो बयहाबो इकुवेल दायित्व दङ बे दायित्वखौ पालन खालामनायासो बयनिबो बिबान आरो बेखौ मावफुङाब्ला बे हान्जानि बे मोनसे माने गोरोन्थि माने निति बा गोरोन्थि खान्थि होननानै आं बुंनो सानो बावैसो बावखुंग्रिनि जि एमसिएलए गणेश्वर गयारि बिथाङा बुंदों माने जिथु फ्लर टेस्ट जादोंमोन बे टेस्टआ माने गोजौ बिजिरसालिनि आयदा बायदियै जायाखै होननानै बुंदों बेनिखायनो गाबोननि जि एसेम्बलि बेयाव बाहागो लायो होनना बुंदों बे फ्लर टेस्टआ जोङो जनसाधारन हिसाबै जेखौ नुदों बेयाव भिडिअ रेकर्डिं खालामनाय जादों बेयाव अफिसियेल स्टाफ दङ माने एसेम्बलि काउन्सिल सेक्रेटारियेटनि अफिसियेल स्टाफ आरो बेयाव मेडिया दङमोन आसामनि भारतनि मानसिफ्रा नुदों बेयाव पाब्लिक गेलारि दङमोन दल संगठननि दैदेनगिरि माखासे बिखिस्त बुद्धिजीबिफोर सेनियर माखासे पार्लियामेन्टेरियान बा एक्स एमएलएफोर दङमोन गासिबो बेखौ नुदों बेयाव मोजां जादों गाज्रि जादों बेयाव माने निति मथे जादों निति मथे जायाखै बे गासिखौबो नुजोबदों आरो बेखौ लानानै रावबो आपत्ति गैया रावबो अबजेक्सन गैया दा बेखायनो बिथांमोना जेखि बाथ्रा बुङा मानो गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों जिखिनि खामानि मावनांगौ बे गासैबो खामानिया जादों आरो कर्टआव बेखौ माने चेलेन्ज खालामनायनि खुनु बेयाव थल गैया जायगा गैया दा बिथांमोना रुलिंआव फैनो हायैनि थाखाय जिखिनि गावसोरनि माने निराशा फ्रास्ट्रेसनाव जि भुगिनानै दङ बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना एडामेन्ट जानानै दङ बेजों गणतन्त्रआ लाब जाया बेजों रायजो राजाया लाब जाया बेजों रायजो राजानि खहा जागोन आरो जि उद्देश्य लानानै जाय ओनसोलनिफ्राय बिथांमोनखौ देरहाहोदोंमोन बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माने बिसासघातक खालामनाय थगायनाय आरो बै रायजो राजाखौ असनमान खालामनायसो बाथ्रा जागोन होननानै आं सानो